Mutu, beri mendang. First time Itanagar. Hello, welcome to Itanagara. Borai bai. गासैखौबो नोंथांमोना फै बेयावहाय इटानगर नोंथांमोनाबो बेरायनो मोनगोन ओरैबायदि मोजां भिउ नुनो मोनगोन ना सलिड मा होनदों माबा बेयाव फैनानै माबायदि मोनदों फैनानै माने अरुणाचलनि हिनजाव नांगौमोन थोद मा जेरावबो हिनजाव नागिरो नोंलाय टेनसन जादों नै हिनजाव मोनाखै मालाबा बुजाथारगोनलै नोङो मिथिबाय अरुणाचलनि हिनजाव नांगौमोन मोनालै आसामाव हरानो हरा गुदुं औ मिस्टार बिराद मोजां मोनदों ना नोंहालाय मोजाङानो वाव बेयाव फैनायखिनि गासिबो मोजां मोनजोबदोंनो आं हले मोजां मोनाखै दुखु मोनदों आं भिउआ बरिया ना ओंखायनो दुखु मोनदों आंबो उल्थासो होनदों खिन्थु बिराद मोजां मोनदों आरो ये देखो वाव फिउ मोथुआ हागोन ना हाया जाखो गाखोनो मा हाया बियो आयौ माथो हानना बायखोलै सेसलै ग्रोब खालाम नङाबा सेस जागोन नोङो मा सेस होनो उन्दुगोन फिउस जागोन नङाबा हामगोन बाल बेयाव बेबायदिसो हाजोआव गाखोबाय थाबासो हामगोन नोङो नङाबाथ' सेस जागोन नोङो अ माय गड सेस मोथुआ हाजो बिराद थियाव गाखोदों वो देखो ट्री हाउस है अरुणाचल का ईटानगर का 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आदमी है हम लोग ये लोग हादों ना सेम खासिगोन डाइरेक्ट खा और है वो व्यू देखो ना दोस्त लोग ये देखो वाव इधर है हाँ ये हुई ना बात ये देखो गासैबो इटानगरनि टाउन आरोना सिटी नायदो लोगोफोर भिउखौ नोंथांमोना बे जायगाखौ नुवाखैबो जानो हागौ खिन्थु जों फैनायखौहाय जेब्ला फल' खालामनानै फैगोन अब्ला नुनो मोनगोन आरोना बे जायगानि भिउखौहाय ओरैबादि इन्टारेस्ट लोगोफोर ओरैबादि बरिया जागाया सुकुन मायाव दंबायदि मोनदोंना माने ओरै सोरगोबो मोनहैया हाबो मोनफैजोबा गेजेराव दङ होन मोनदों आं माने गेजेरनिफ्राय माने गाहायथिं नाहरबा ओरैबायदि बिउटिफुल नुयो गोजौथिं नाहरोब्ला आरो सहैबावनाय मोनबा जायो आरोना नाथायबा बिनि भिउखौ जाया फैनानै नायफैगोन अब्लानिया ओरैबायदि मोजां भिउखौ नुनो मोनगोन आरोना ये देखो ये इटानगर बिथिंजायबो दङ ओरैबायदि मोजां प्लेस देखो बेयावहाय मोजां जिरायनानै बायदिसिना सापानि मोना दे बेयावहाय जास्ट बेलेग धरननिल' मोनो नै बेयावहाय ओरैबायदि बरिया जिरायनानैहाय जाथावना बेदर बायदिसिना बागेरा आरो लोगोसे मा होनो गार्लफ्रेन्डफोर जोंफ्राथ' जिर' मेन सिंगेल संसाराव उजिदोंमोन डाबल जागोन दांनानै नाथाय सिंगेलसो रावबो गोसो थोआ जोंखौ मा बुंबावनो आरो गथ' गोनांनि आखायावल'सो दोङोसैदां जोंनि माबायाहाय लाइफ स्टाइला नै बेयावहाय ओरैबायदि भिउ बरिया बेयावबो जिरायनानै जायो कापोल जायगा बियो जय होटल है ना कितना अच्छा हो गया ये होने वाला है
ओ ये जगह को कहाँ मिल सकता है ये जगह का नाम क्या है एड्रेस पहाड़ बोलते हैं गंगा चीनी प्लेस ऊपर आना पड़ता है काला पहाड़ बोलते हैं काला पहाड़ ये ऊपर में है ना हाँ जी तो ये बीच में ही है तो इसका नाम आयर हिल्स बोलते हैं कभी कभी आया कीजिए यस यहाँ पे क्या क्या मिल सकते हैं यहाँ में आप लोग मेन्यू देख सकते हैं बोल के इसमें चिकन चिली पोर्क चिली चिकन ड्राई Yes. फ्राइड राइस चिकन राइस वेज राइस ये सब मिलेगा फिर ड्रिंक्स वगैरह मिलेगा बहुत सारा बहुत सारा है मिलेगा आप लोग को और पीने के लिए पीने के लिए आप लोग को मिल जाएगा सब कुछ मिल जाएगा और खाने के लिए खाने के लिए मिल जाएगा बस सी फूड नहीं है फूड नहीं है हाँ सी फूड नहीं है तो थैंक यू है Baik, mana? बहुद बेयावहाय बायदिसिना जाग्रा बायदिसिना मोननो हागोन आरो ना बेखौ मोननोब्ला ओरैबायदि गोजौजों मानखोबोनांगोन ओरैबायदि गोजौआव आरो ना बे जायगायाहाय Ni biau. हा Kaya pala kanda kan nemu thagra biau. याव डिजे Nemu thagra. वाव नागिन नागिन Thailand ba jele. हा ओ यस दायो मोसानो थाखाय आखायाव लादों मिस्टार एल'ग्रा थांदो नामार बैयाव गोजौआव Khairo. ओइ आं लिंहरबाय थांदो गोख्रै ओइ गोजौआव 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 डिजे संखौ मोसानांगोन खिन्थु हाय हाय मेथाइ खनदो Ma mete khone. थास' बिबारखौ Oi tasu bibar. ओइ मोसा दोंसे मोसा नागिन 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 ओइ आखाइ हमना हो बरिया गुड आखाइ हिनसा Good. Apa masih kandalai. हाय ब्र मा बनायो Ang isip sabsu वाव ये राजकरनि Raskor gini बिराद मोजां बनायो होननानै खोनानो मोनदों नोंथांनि बाथ्राखौ जों नै बिथांमोना खोन्थाबाय थादों दाख्लैबो उन्दुनायाव माने रुमा खाथि नालाय है बिदि नङा बिगाब गोनजासो Hey, nोंसोर मा खालामबाय थादों? आयौ तात फाग्लासोलै नोंसोरबो आयै जा बरिया नुदों नै हिउ लोगोफोर आगे देखो आगे फाग्ला बेयावसो उजिनांगौमोनब्रा जोङो फाग्ला बेलेगाव मानो उजिनांगौलै एथ' मोजां जागा आयो क्या सुकुन आयु रुहिला बरिया Thank you for visit. Wow. Welcome. Goodness, sir.